ना जानाया नाय बेखौ एसे फुननानै ला बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो आङो बेबायदि टाइमाव डिउटिनिफ्राय न'आव सफैफेरबाय लोगोफोर नङाबाथ' सामफ्रामबो मोनाबोयो दिनै आं मर्निं डिउटिमोन बेखायनो दिनै थाब सफैबाय आरोना ओमफ्रायो दिनैसो बेबायदि सफैनानै बेसेबांबा गोबावजों गोसोखौ जि मोजां मोनबाय आं मानो होननानै बुंबा आं दिनै मा जागोन मा खालामगोन माने गोसोखांबाय आरो आङो ओमफ्राय दायो आङो लोगोफोर माने गोथाव बुस्थु जानो लुगैदों सिंग्रा ओमफ्राय माबा गोदै बुस्थु ओमफ्राय नोंथांमोनजोंबो बेखौनो एसेनो शेयार खालामसैलायनानै भिडिअआव फैलायबाय ओमफ्राय भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो लोगोफोर आंनि आगैमोन लोगोफोर ओमफ्राय आंनि फंबायमोन जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ बयबो लाइक खालामनानै होलां ओमफ्राय होमबा आङो दासो सफैदों आथिं सुनसै दायो आथिं सुनानै एसे रेस्ट लाखांनानै ओमफ्रायो जानायखौ बानायनोसै होमबा नायलांबाय थादो भिडिअखौ बयबो आयो आंना बिसिनायाबो बानायलाङाखै आं जेबो हास्लाबलाङाखै बानायनो बिसना बिसनि लेथें फेथें जोब लोगोफोर दायो दुगैखांबाय आङो ओमफ्राय दुगैखांनानै मोखाङाव दिनै एसे माने सानावनो माबानोसै होननानै माबा फुननो नागिरदों आरोना आङो दा एल'भेरा एसे लाबाय आं बिराद सान्दुं नाङो सामफ्रामबो मोखाङा खामनाय बायदि जाजोब्बाय गोसोम माबा ओंखारजोब्बाय बेखायनो मैयाबो फुनदोंमोन आं मोनायाव दिनैबो फुनबाय आयु दोलाबदों आव बेखौ एसे फुननानै लानोसै ओमफ्रायो जाग्राफोरखौ बानायनोसै माबा माइब्राबो सोमखाबाय आङो एसेनो माइब्रा जुखाम माबा माबि एवनानै जानोसै जानो लुगैथारबाय आं सिंग्रा सिंग्रिनो जानोसै भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा लोगोफोर बयबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आंनिखौ ओमफ्रायो बयबो लाइक खालामनानै होलां आव दोलाबदों आरो एफा सादों नैबे बुस्थुआ आं एसेल' लाखादों मानो होनबा सामफ्रामबो फुनगोन ना आङो बेखायनो खानाय खानबावाखैसो दासो दुगैखांनानै एसे थान्दा मोनबाय आं जाबाय दायो माबानोसै जाग्रा बानायसै लोगोफोर जाबाय आंना माइब्राया ओमफ्राय नैबेहा जुखाम दायो आङो माइब्राखौ अन बानायग्रोसै ओमफ्राय बेखौबो एवसिगोन अना नायलाय जा दोलो दोलोसो जाबाय सिनि एसे होदोंमोन आं ओमफ्राय दै एसे बांद्रायनानै दोलो जाबाय नायलाय लोगोफोर मारै होबावनांगौ सिन्थासो खालामबाय आं नायसै लोगोफोर आङो लाल साहा आया लोंग्रा लोङाथाय लोंनाय नङाहाय बे दा
लोगोफोर नै नायदो आंना जानाया गासिबो रेडि नैबेहा गोदै मेथाइ बियो लाल साहा माइब्रा एवनाय बेहा सिंग्रा थाइबानि ओमफ्राय बियो पियाज ओमफ्राय जुखाम एवनाय ओमफ्राय दायो आं जानोसै लोगोफोर बिराद गोथावनो जानोसै लोगोफोर माबेखौ जाग्रोनोसो जाबाय आङो गोथावानो गासिबो गोथावजोब मस्ला होनानै जा गोथाव जानो साया ओमफ्राय सिंग्रा जा गोथाव माइब्रा 아니 승자고 버리는 거야. खुगार होबायदां दसे थाना जाबावगोन लोगोफोर ओमफ्राय होमबा आंना जानाया बेवहायनो जोबथ'लायबाय दाथ' जाखांलायबाय लोगोफोर नार्जारिया ओमफ्राय नै मोखाङाबो नै आंना रानबाय माने ओरै दहाय आथा आथामोन ना दा जेबो आथा आथा गैला ओमफ्राय बेखौ दाहाय आङो दसे थानानै ओंखाम ओंख्रि मोनानि गासिबो संखांजोबनानैसो सुगोन आरामनो स्मुथ मोनलायलायदों माने रोजा मोनलायलायदों होमबा लोगोफोर आंना दिनैनि भिडिअआ बेवहायनो जोबथ'बाय जाखांबायबो बयखौबो बाय बाय माने नै
जुखामखौ लासै लासै जाबाय आङो ओमफ्राय बिस्कुटखौ मोननैया जाबाय ओमफ्राय मोनसे आं जाबावबाय आरो होमबालाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेवहायनो थाथ'लायबाय बयखौबो बाय बायथ' बाय बाय